खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी आरो दिनै 12 जुन खालार आरो दिनैनि बे 12 जुन खालारखौ बर' हारिनि गेजेराव गोथार मुंख्लं सान महरै फालिनाय जायो। दिनैनि बे 12 जुन खालारावनो बर' हारिनि सोमावसारनायाव एबा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव माखासे दुथां सुबुंफोरनि आखायाव जिउ जोबनांदोंमोन एबा मुंख्लं जानांदोंमोन आरो दिनैनि बे 12 जुन खालारावनो बर' हारिनि गेजेराव गिबि मुंख्लं जानांदोंमोन। थामहिनबा 1987 मायथाइनि 12 जुन खालाराव सुजित नार्जारी बिथाङा माखासे दुथां सुबुंफोरनि आखायाव मुंख्लं जानांदोंमोन आरो बिथांनि बे मुंख्लं जानायखौनो बर' हारि नाङैनो दिनैनि बे 12 जुन खालाराव गोथार मुंख्लं सान महरै फालिबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव रायमनानि फ्रेन्ड्स क्लाबनि लांगोना फोथाराव गोथार मुंख्लं सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों एबा फालिनाय जादों। मख'जाथावदि बर' हारिनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो सोमावसारनाय जाबोदोंमोन आरो बे गोलाव सम सोमावसारनायाव बर' हारिनि गेजेराव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा मुंख्लं जाबोदों आरो बे बिथांमोननि बे मुंख्लं जानायखौ सिबिनाय आरो बावनाय एबा बिथांमोनखौ गोसोखांनायखौ दासिमबो जों खोमानानै थायाखै एबा फोजोबनानै थायाखै आरो फोजोबनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो गोलाव समनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव सोमावसारबोनानै मुंख्लं जाबोनाय बिथांमोनखौ 12 जुन खालाराव मुंख्लं सान महरै फालिबोबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिनि गोबां माहारियारि आफादजों लोगोसे बर' हारि नाङैनो दिनैनि बे 12 जुन खालारखौ मुंख्लं सान एबा मुंख्लं बिथांमोनखौ मान होनानै सिबिनायजों दिनैनि बे गोथार मुंख्लं सानखौ फालिनाय जायो। थिग बेबायदिनो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा दिनैनि बे हाबाफारियाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे 12 जुन थामहिनबा गिबि मुंख्लं सान फालिनायाव गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे गोथार मुंख्लं सानखौ फालिनाय जादों। मख'जाथावदि थांनाय गोलाव समनिफ्राय थामहिनबा सुजित नार्जारी बिथाङा 1972 मायथाइनि 8 जानुवारि खालाराव जोनोम जादोंमोन आरो 1987 मायथाइनि 12 जुन थामहिनबा दिनैनि खालारावनो मुंख्लं जानांदोंमोन सुजित नार्जारी बिथाङा। बर' हारिनि सोमावसारनायनि गेजेरावनो बे मुंख्लं जानांदोंमोन सुजित नार्जारी बिथाङा आरो बिथांमोनखौ मान होनानै एबा बर' हारिनि जाखिनि मुंख्लं जानाय बिथांमोननि एबा मुंख्लंफोरखौ मान होनानै दिनैनि बे 12 जुन खालारखौ मुंख्लं सान महरै फोसावनाय जादोंमोन आरो फोसावनाय लेखा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनबोनायजोंनो दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेननायजों दिनैनि बे 12 जुन खालारखौ मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो दिनैनि बे 12 जुन खालारखौ एबा मुंख्लं सानखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि लांगोना फोथाराव फालिबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।